lipid profile. 사다용 사등나마. 인제로 상하게. 사리니까 근데 사로프에 아미 우코드 루이아스. 체멘트 루이아스. 노멀 프리아스 에디야. Oh. Karena jujur lagi hari. Acha acha. Sampai ke sana kan hangat Oh. Mana ini beda terus. दा बुहुनिजोंनो थिग दंथ'यो आरो बुहुनि मुलिखौनो बाहायगासिनो बुहुनि मुलिखौनो बाहायगासिनो ओमफ्राय माबायदियाव थायो दालाय नर्माल थायो दिनैहाय 144 मोनदों 144 ओमफ्राय सिगां बेसेबांलाय थायोमोन सिगां दाख्लैफोरथ' मुलिबो जानाय जायाखैमोन नालाय 300 गाहाम थाङोमोन ने खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननोहाय मोनसे इम्परटेन्ट इनफरमेशन आं नोंथांमोननो मिथिहोनो नागिरदों दे मोजां इनफरमेशन आं नोंथांमोननो होनो सानदों नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय दा मानसिनि देहायाव जानाय माखासे डायबेटिक एबा सुगार बेमार जाय माने गोबां मानसिनावनो जासै बैसो खमब्लाबो जारलाबायसैना दा बिनि बागै एसे नोंथांमोननो मिथिहोगोन आरो बेजों लोगोसे जेरैहाय मादार्स डेआव जों बिमाफोरखौ मान होयो फादार्स डेआवहाय बिफाफोरखौ मान होयो थिग बिदिनो डायबेटिस डेबो दं जाहैबाय दा डायबेटिस डेआवहाय जों बेमारखौ मान होआ माने डायबेटिस बेमारखौ मान होआ खिन्थु जायफोरा डायबेटिसजों भुगिनांनाय बा सुगारजों भुगिनांनाय बिथांमोननोहाय माने बेफोरबायदि डायबेटिस डक्टरफोर बा डायबेटिस हस्पिटाल डायबेटिस नायग्रा माखासे क्लिनिकफ्रा जेरैहाय नैबे काजलगावनि SD क्लिनिकफोरावहाय माने माखासे हाबाफारि लायो दा थिग बिदिनो माने बिथांमोनखौ एसे अननाय रेसपेक्ट होनाय बिथांमोनखौ जोथोन लानाय बे खामानिखौ मावो आरो दा बेनिखायनो बेजोंनो लोब्बा लानानै नैबे काजलगावनि SD क्लिनिक काजलगावनिया आं बिदिनो फ्रि डायबेटिस अवेयरनेस केम्प खुंदों दिनैनि दिनावहाय दा बियो जानांगौमोन 14 नभेम्बराव नाथाय माखासे उसुबिदानि थाखाय सारा फावसायनानै दिनैनि थारिखखौ थिग खालामना लादों गावनि क्लिनिकआव नैबे SD क्लिनिक काजलगावआवहाय ओरैबो दङ नै बेनार बेलाय सुगार एन्ड जेनेरेल क्लिनिक दे बे सुगारजों लोगोसे गुबुनफोरखौबो चेकआप खालामनाय जायो सारा दा दिनैहाय हाबाफारिया जाबाय फ्रि डायबेटिस अवेयरनेस केम्प अन द अकेशन अफ IDF वर्ल्ड डायबेटिस डे कनसालटेन्ट डक्टर समिकदेव डायबेटोलजिस्ट माने सुगार बा डायबेटिसनि स्पेशलिस्ट सारा नै बेवहाय फ्रि ब्लाड सुगार नायदों हिमोग्ल'बिन नायदों लिपिड प्रफाइल बेबायदि नायदों आरो खुलुमबाय आबौ सुगार पेशेन्ट आबौआबो डक्टर समिकदेवजोंहाय ट्रिटमेन्ट लानो फैदों नोंबैबो नै आबैयाबो सुगार औ आजि सानजों ओंखाम ओंख्रि मिलायजोबबाय औ खस्थ' गैले बेदरफ्राबो मिलायजोबबाय नंगौ आबौ नंगौ नोंखौ लोगो मोननो लुबैथारदोंमोनलै आयौ दिनै लोगो मोनबाय थिग जाबाय ओमफ्राय बेसे गोबावसै आबौ नोङो देहाया बिदिया 7 बोसोर जाबाय सुगार जाना आच्छा नोंबैया बे एसे बारा बे 13-14 बोसोर जाबाय आच्छा ओमफ्राय एसे बेयाव ट्रिटमेन्ट लानानै नर्माल फैयो माजे समाव दिनै नोंबैनो नर्माल एसे बारा मोनदों नों नायखांखाबाय नोंसोरो फार्स्टिंखौ नायबाय फार्स्टिं आदा नायबावगोन आच्छा PP होनना बुङो हा माबा माबिसो नायबावनोसै आच्छा बे डक्टर समिकदेवजों लागासिनो दं बे जाहैबाय आबौ सार रिटायार जाबाय नामा रिटायार जाबाय बेखौ मिथियो बेंटलाव फेमास थुक्राझार फेमासखा आमलेखाबो फेमासखा कहेन इस्लारि बे आबौआ बेबायदि आरो दा बेयाव ट्रिटमेन्ट लागासिनो दं जाहैबाय নাই এখন আপনার হেৰি RBS টেষ্টটো কৰা হয় পেশেন্ট মানে যেহেতু মানে সুগাৰৰ হেৰি হয় পেশেন্ট হয় সিহঁতৰ ফাস্টিংটো চোৱা হৈছে আগতে পিছত আপোনাৰ ৰেণ্ডমটো চোৱা হয় আফটাৰ কিবা ব্ৰেকফাষ্ট কৰাৰ পিছত আৰু এজবেন্সটো চোৱা হৈছে এজবেন্সটো আপোনাৰ 3 মাহৰ এটা হেৰি দেখায় সেইটো আৰু আপোনালোকে কোলাবৰেচন না ছাৰৰ লগত কি কোম্পানীটো কি কৈছে মোৰ এলেম্বিক ফাৰ্মাচিউটিকেল एलेम्बिक फार्मासिउटिकल लिमिटेड एलेम्बिक फार्मासि आच्छा बिसोर माने मा होनो कोलाबरेशनावहाय मावदों नालाय सारो नेকি আপনি কিয়ৰ মই লুপিনত আছো মোৰ HbA1c টেষ্ট আচ্ছা লুপিন HbA1c এটো কি হিমোগ্লোবিন নেকি এইটো আপোনাৰ 3 মাহৰ ব্লাড গ্লুকোজ লেভেলৰ মনিটৰিংটা কৰে 3 মাহ কন্টিনিউয়াস এভারেজ 3 মাহৰ ব্লাড গ্লুকোজটো মনিটৰ কৰে माने एभारेज 3 माह किमान सलि আছে एटु साबो पारे आच्छा दा बेफोर जाबाय बिसनि अस्त्रफोर बिसोर सारजोंहाय बेफोरबायदिनो माबा खालामबाय थायो माने टाइड आप खालामनानै फ्रि अवेयरनेस केम्प बेबायदि फाथिबाय थाया आरो बेवहाय माने काइन्ड अफ ससियेल सार्भिस बायदिबो खालामो बिथांमोना नै ओरैहाय जाहैबाय फार्मासियाव बेस्थ'सै मुलि लानायावहाय सोरबा नायखांजानायफ्रा जायफोरनो प्रिसक्राइब खालामजाबाय बेलायनै दा बेबायदिनो थै लागासिनो दं नै थै लादों ब्लाड माने बियो फ्रि आपनि किहर परा सान
सान फार्मानिफ्राय आदा अबेनिफ्राय फैदों आं बासुगाव बासुगाव फैदों औ माने बे फ्रि बे डायबेटिस केम्पआवनो फैखादों फैखादों माने आं बे मिसेसखौ लाबोदोंमोन आरो आच्छा ओमफ्राय बाहाय फ्रि नालाय नायजाबाय औ नायजानो थिनबाय जेला सेला नायनांगौना औ नायनानै बुंनो हाया माला मा जानानै थायो सिङावहाय नायजानो जाबाय ओमफ्राय मिसेस माने मा जादों बाजियालाय ओरैनो माबा मानसिया हामलांदों नालाय आच्छा सुगार टेस्ट खालामनो लानाय जादों अ मैयानो होखादों ब्लाड एरि रिपर्ट कालेक्सन खालामबाय आरो ए दिनै फैजेनदों नामा फैनाया सिगाङाव फैबाय आच्छा बाजियालाय अबेया ए बे बाजिखौ लानानै फैदों जाहैबाय नै ओमफ्राय हामलांनाय बायदि मोननायखाय एसे नायजानांगौ औ बेनो आरो देहा गैयाबाथाय जेबो गैयाना देहाया बिराद इम्परटेन्ट मानसिनि थाखाय दालाय नै आब' नोंनिलाय आंनियाथ' जेबो बेमार गैया फैफादों नामा ना दासो नायनो नागिरदों मा ए बोरायजों फैफादों ना बोरायखौ लाबोदों ए बोरायनि थाखाय अ रिपर्टखौ लांनो फैदों ओमफ्राय मा जादों गुमियालाय सुगार महाय नोंसिनिया कुसुगाव ए कुसुगावनि गोजाननिबो फैदों ओमफ्राय आयं माब्रै दं मोजां देहालाय माबायदि दालाय दुरबल जादों दा ए मा सुगार दंखायो ना माथो माबायदि बेसेबांसिम थायो सुगारालाय 200 300 बेसेबां थायो मिथिया बेनिफ्राय एसे खमसिन थायो ए फैबाय थाखायोबो ना दिनैसो फैदों बेवनि मुलिखौनो जाबाय थाखायो ए आयंनि महायमोनलाय नङा बेंटल देवगुरि औ दे मोजां दे ओमफ्राय माब्रै आमाय मोजाङैनो दं ओमफ्राय मुलि लाबाय लिरखाबाय डाक्टारा ए ओमफ्राय बेयाव नायनानै माबायदि मोनो एसे नोंसिनि रिजाल्टफ्रा देहाफ्रा ए नोंसोरथ' बिराद सिगांनिफ्राय नायो बहुद बोसोर जाबायथ' आं नुबाय थायो औ आच्छा ओमफ्राय गोजानाव थाङाखै औ माने उनावहाय दा बुहुनिजोंनो थिग दंथ'यो आरो अ आच्छा बेंटलनिफ्राय बे आमाइमोना दे सुगारानो गोबां मानसिनि सुगार दंसै मैनिफ्राय फैदों मादै नों आं माबा ओरै बेंटल बरफोथारा ए बरफोथार औ सिनायखायो ना नों बोरायाखौ एबेंगुरिसफोरानिया मा नाम सामुएला ए ओमफ्राय हारसिं फैदों गावलाय मिथियो आमायालाय आंखौ गालांनानैहाय गावगा साफागुरियावहाय मेसिन खामानि थांदों ए बो नायजाबाय थाखायो ना नायजाबाय थायो आंबो नोंनि इउटुबखौ नायनानै खनसे खालि नों फैदोंमोन आं बेखौ नायनानैबो फैदों आं ओमफ्राय दाबोनो फैगासिनो बेनि मुलिखौनो बाहायगासिनो ओमफ्राय माबायदियाव थायो दालाय नर्माल थायो दिनैहाय 144 मोनदों ए 144 ओमफ्राय सिगां बेसेबांलाय थायोमोन सिगां दाख्लैफोरथ' मुलिबो जानाय जायाखैमोन नालाय 300 बिदिनो 300 गाहाम थाङोमोन ने 300 गाहाम थाङोमोन नै दिनै अनेक खमावहाय दं गोजोन मोनलायो दा बिदि खमाव मोनला औ गोजोन मोनो गोसोआबो सान्थि मोनलायो ओंखागौ दा बिदिनो दङ माखासे जोंनि फ्राय लकेल आदा अबेनिफ्राय आदा नोङा जोंना ओरै जुलाइसिनिफ्राय ए जुलाइस्रिया महायमोनलाय ओरै कुसुगाव दा सोनाब औ सिगां गोबावसै बेयाव फैबाय थाखायोमोन ना आगोलावहाय फैयामोन फैनाया दस्रायावहाय बिदिनो नायजाबाय थायोमोन आच्छा ओमफ्राय दाखोलि उसिमोन बैसागुआवहाय बारा जानायाव हरै बेंगल लांबाय बेंगलावबो जायासै ओमफ्राय नैबावहाय खोनानानै बाव लाबोबाय बाव लाबोनानै दा एसे साबसिन जादों ने ओमफ्राय दाखोलि गेदेर खन्दआवहाय 3 माससो फैथ'नाखैमोन दिनैसो फैफिनदों आच्छा ओमफ्राय बेसे गोबावसै सुगारा जेन'बा सुगारा 8 बोसोरसो जाबाय 8 बोसोर ओमफ्राय दा बुनिखौ बाहायनानै खमायदों ने मोजांसिन जादों आयं माबोरै देहाफ्रालाय दालाय देहाया माबोरै दङ एसे मोजाङाव फैदों बेयावनो फैबाय थाखायो नामा फैबाय थाखायो ए बेसे गोबावनि नोंनियालाय सुगारा गोबावथारसै नामा 6-7 बोसोरसो 6-7 बोसोरसो ने ओमफ्राय महायमोनलाय आयं नोंनिया नङा नै निलिबारि खाथियावनो ना निलिबारिनि सिगांबो लोगो मोनखाबोदोंमोनदां आं आयंखौ सिगाङाव लोगो मोनदोंमोन
ओमफ्राय दा बाहायनि मुलि बाहायनानै माबायदि एसे नर्मालाव थायो नर्मालाव थायोना दे हायं दे दा नोंथांमोना खोनाबाय आं जेबो बुंलायनांगौ होननानै आं सानासै दा बेयावनि पेशेन्टफोर जायफ्रा फैबाय थाग्रा बिथांमोनानो माने फोरमायबाय नोंथांमोनाबो खोनाबाय माने डायबेटिसआव गबनाय बा डायबेटिस पेशेन्ट बा सुगाराव थानाय नोंथांमोना माने बेवहाय जगाजग लायोब्ला मोजां जागोन आं बेखौ सानो मानो होनोब्ला जोंनि लकेलनि जायफ्रा गोबाव बोसोर भुगिनांनाय बिथांमोना दा बेवहाय ट्रिटमेन्ट लानानै मोजां रिजाल्टखौ मोनबाय थादों एटु की टेस्ट कय सार लिपिड प्रफाइल ओमफ्राय बिदिनो समावहाय सारा मुलिफोरखौबो फ्रियाव हरनो जाहैबाय माने माखासे मुलिफोरखौ जाया स्टकआव थायो नै बेफोरो नै माने सेम्पोल मेडिसिन्स सेम्पोल मुलिफोरखौ हरनो जाहैबाय आरो दा मालाबा फैयोब्ला बिदि फ्रियावबो मोनलांनायनि माने सुबिदा दङ बेवहाय ओमफ्राय आदै मा मोनबोखो मा डाक्टार हरदों ना माइखौलाय गस्ला गिन्दै गांफाखौ माबाबाय गस्ला वर्ल्ड डायबेटिस डेनि ओरैनोथ' वर्ल्ड डायबेटिस डे 14 नभेम्बरावमोन नालाय ओमफ्राय दिनै फावसायनानै उसुबिदानि थाखाय दिनै लादों थारिखखौ बेखौ ओमफ्राय बेहायबा मा दङ जाग्रा होननांगौ ना मेकिं इन्डिया विन अभार डायबेटिस वर्ल्ड डायबेटिस डेनि नामाव आवारनेस केम्पनि नामाव बेबायदि गिफ्ट हरदों आरो सारा बयनोबो नै पेशेन्टफोरनोहाय नै बेलाय बेबायदि কি দিছে স্যার এটা ওয়ার্ল্ড ডায়াবেটিস ডে টি-শার্ট আৰু ইয়াতে ডায়াবেটিস ফুড আছে ওকে ডায়াবেটিস ফুড ফর ডায়াবেটিক পেশেন্ট যিমান ধৰণৰ ফুড স্ন্যাক্স গোটেই দিনটোত খাব লাগে অলপ স্যাম্পলৰ নিচিনা আছে আচ্ছা স্যাম্পল दा बिदिनो नै आबौमोननोबो होबाय नै गिफ्ट डायबेटिस डेनि नामावहाय आबै सानैबो डायबेटिस पेशेन्ट ओमफ्राय सारनिनो माने पेशेन्ट आरो बेयावनो ट्रिटमेन्ट लाबाय थायो आरो दे माने जोङो सारनिफ्राय गोबावसै ट्रिटमेन्ट लानाया कन्टिनिउ माने रेगुलार जोङो फैयो खिन्थु बे खेबसेयाव एसे माबा जादों आरो गेप दंमोन थिगै दं ओमफ्राय दा जों फैबाय थिगैनिफ्राय मुलि लाबाय आচ্ছা जेरावबो थाङाखै सारनिफ्राय माने साररनिफ्राय आं ঔষধ লৈ আছো ট্ৰিটমেন্ট লৈ আছো নৰ্মাল ফ্ৰী আছে এতিয়া मोजांबो जादों मुलि लादों सारनिफ्राय बाहायनानै खिन्थु एबाराव एसे गेप इरेगुलार जानो नाङा जों इरेगुलार जानायाव एसे गाज्रि जादों समावहाय बानाय फैयो समाव एसे बांद्राय बेस्थ' जाब्ला दे अब्ला देहाफोरखौ सम नायनांगौ चेकआप खालामनांगौ इम्परटेन्ट ना माला मा जानानै थायो बुंनो हाया बेनिखाय आंबो एसे नायजानायसै माने सुगार टेस्ट ब्लाड सुगार टेस्ट नैबे सारजों नाय लाहैखाय मारिब आच्छा नायनि दिनै मा जायो बैसोआबो थांगासिनो दंना जानोबो हागौ बाराबो जानो हागौ बुंनो हाया 35 167 मोनबाय नै जाखांनानैहाय एटु কি ভয় কৰিব নালাগে না নাই একো নাই নরমাল এটু নরমাল খাই আহিলে না অলপমান খাই আহিलो एसे थिगैनो दंनो एसे सान्थि मोनबाय आरो गोसोआ दानिया लकेशनखौ आं नोंथांमोननो खिन्थानि बैयो साहा बियो जाहैबाय अभारब्रिज काजलगावनि मेन जेनाखि अभारब्रिज सारियालि बिनि ओरै खोलाहा फैयै नै बेवहाय नोंथांमोना स्टेट बैंक अफ इन्डिया मोनगोन नैबे स्टेट बैंक अफ इन्डिया बै बिल्डिङा बिनि साखाथियाव ओरै एटिएम दं एटिएमजोंनो आटाच नै बेवहाय दङ एसडि क्लिनिक जाया माने सुगारनि स्पेसियलिस्ट डक्टर सार स्वमदन बिथाङा बेनि कनसालटेन्ट एबा बिथाङा गोबां एक्सपिरियेन्स एबा गोबां फरायनाय डिग्री लानायनि उनावहाय दा बेवहाय चेम्बारा दंबाय थायो आरो गोबां मानसियानो बेवहाय ट्रिटमेन्टखौ लानानै मोजां रिजाल्टखौहाय मोनगासिनो दङ दा नोंथांमोननो आङो डिटेल्सखौ होलांनि नायदिनि आबौ सारा मा गिफ्ट होदों सिङावहाय माने डायबेटिक पेशेन्टनि जाग्रा होनना बुंदों आनबक्सिं खालामनायसैलै आबौआ नै बैथोरा खुलिनालाय ओरै बोखांजायो नामा साजा नै साइडनिफ्राय नै ओरै बोखांदों आच्छा बेफोरो डायबेटिस पेशेन्टआ जाजोबनो हायो नो आडेड सुगारानो थानो मोनखा नालाय गासिबो सुगार फ्रि खाना जोब आरो इयो नो आडेड सुगार गासिबो बेनो नो आडेड सुगार बेबो नै जेला नो आडेड सुगारखौहाय नोंसोर बिराद खेल लाना बायनांगौ आरोखि जाग्रा बेसादफोरा
बेनो आरो नायखायो आबौ नायखायो नोंसोरथ' माने साबधानखासै होमब्ला आं सारनि चेम्बाराव हाबफैबाय दे ओमफ्राय सारनावहाय माखासे इम्परटेन्ट खोथाफोरखौहाय माने सुगार बा डायबेटिसनि बारै सोंनानै नोंथांमोन एसे खोन्थानि लोगोफोर दे दा जों गोबां मानसिया सानो माने सुगार जानाय लोगो लोगो माने सुगार जायोब्ला सुगार गोदैनिफ्राय जायो दा बबेनिफ्राय जामारनो ओमफ्राय जोंनिथ' सुगार जायोब्ला गोदैखौ नागारजोबनानै गोखा खालि गोखा जायो गोखा लोङो हायोब्ला गोखाजोंबो दुगैनो नागिरो दा बेनि बारै एसे सोंनि लोगोफोर दे नमस्कार सार नमस्कार सारा दा কলমবাই নমস্কাৰ নমস্কাৰ আজিতো বহুত পেচেণ্ট আছিল ছাৰ অলপ টায়াৰ্ড হৈছে নেকি আজি আচলতে আমাৰ ৱৰ্ল্ড ডায়াবেটিছ ডে আছিল 14 নৱেম্বৰ হয় তো এইটো IDF ৱৰ্ল্ড ডায়াবেটিছ ডে তো IDF ৱৰ্ল্ড ডায়াবেটিছ ডে দিনা আমাৰ জেনেৰেলি এটা ফ্ৰী কেম্প থাকে এইবাৰ এইবেলি মই একচুৱেলি 14 নৱেম্বৰ উপস্থিত নাছিলোঁ কাৰণ আমাৰ এটা নেশ্যনেল কনফাৰেন্স আছিলে ডায়াবেটিছৰ ওপৰত গুৱাহাটীত আমি যেতিয়া সেইটো মই এক্সিকিউটিভ মেম্বাৰ হয় নৰ্থ ইষ্টাৰ্ণ ডায়াবেটিক ছ'চাইটি তাতে মই টক দিব গৈছিলোঁ তো এতিয়া মই ইয়াতে আজি সেইটো উপলক্ষে আজি আমি এটা কেম্প কৰিছিলোঁ যিটো কেম্পত আমাৰ প্ৰথম উদ্দেশ্যটো আছিল পেচেণ্টৰ ফ্ৰী চেকআপ যেনেকুৱা চুগাৰ HbA1c লিপিড প্ৰফাইল কোলেষ্ট্ৰল যিমান টেষ্ট আমি কৰোঁ সব ফ্ৰী টেষ্ট হৈ আছে আজি লগতে আমি পেচেণ্টৰ এৱাৰনেছ ক্ৰিয়েট কৰাৰ কাৰণে পেচেণ্ট সব ডায়াবেটিছ ট্ৰিটমেণ্টটো মেইনলি এৱাৰনেছৰ ওপৰত আপুনি অকল খালি ডক্টৰে কেইটামান মেডিচিন লিখি দিলে মেডিচিনটো আজি ফাৰ্মেচিও দি দিয়ে মেডিচিনটো আজিকালি GP ডক্টৰক দি দিয়ে তেনেহ'লে এজন ডায়েবেটলজিষ্ট বা ডায়েবেটিছ স্পেচিয়েলিষ্টৰ কি দৰকাৰ আছে ডায়েবেটিছ স্পেচিয়েলিষ্ট বা ডায়েবেটিক এডুকেটৰৰ এইকাৰণে দৰকাৰ আছে কাৰণ আপোনাৰ মেইন বস্তুটো হ'ল যে আপোনাক ডায়েবেটিছ সম্পৰ্কে এৱাৰ কৰা আমাক যিমান আপুনি এৱাৰনেছ হ'ব যিমান আপুনি জানিব যিমান আপুনি নিজৰ বেমাৰটো বুজি পাব ইমানে ডায়েবেটিছটো আমাৰ আমি কণ্ট্ৰল কৰিব পাৰিম আদাৰৱাইজ চাওক আজি ইণ্ডিয়াত পৃথিৱীত সবতকৈ বেছি ডায়েবেটিছ মানুহ আছে অলমষ্ট 10 crore প্লাছ যিটো লাষ্ট IDFৰ যিটো কেলকুলেশ্যন সেই কেলকুলেশ্যনৰ মতে 10 crore মানুহৰ ডায়েবেটিছ আছে আৰু 15 crore মানুহৰ ডায়েবেটিছ আছে বুলি ছাছপেক্টেড তাৰমানে প্ৰি ডায়েবেটিক তো টোটাল 25 crore মানুহ অলমষ্ট 11% অফ দ্য ইণ্ডিয়ান পপুলেশ্যনত ডায়েবেটিছ আছে তো সেইটো যদি আমি এতিয়া কণ্ট্ৰল কৰিব নোৱাৰোঁ তেনেহ'লে আপুনি এইটো এটা আমি টাইম বমৰ ওপৰত বহি আছোঁ ফিউচাৰ জেনেৰেশ্যন উইল বি ইন এ ভেৰি বেড কণ্ডিশ্যন তো সেইটোৰ কাৰণে আমাৰ মেইন উদ্দেশ্যটো সদায় থাকে যে আমি যাতে পেচেণ্টক এৱাৰ কৰিব পাৰোঁ পেচেণ্টে যাতে ডায়েবেটিছ সম্পৰ্কে জানিব পাৰে কাৰণ অকল মই কেইটামান মেডিচিন দি দিলোঁ আৰু পেচেণ্টক ক'লোঁ আপুনি এইটো খাওক তেনেকুৱা ডায়েবেটিছ ভাল হৈ নাযায় আৰু তেনেকুৱা ডায়েবেটিছ কণ্ট্ৰলো নহয় সেইকাৰণে আমি আজি এৱাৰ্ড কৰিছোঁ পেচেণ্টক যে আপুনি কি খাব লাগে আমি কিছুমান বক্সেছ দিছোঁ য'ত ডায়েবেটিছ ফুড আছে ডায়েবেটিছ ফুডৰ এটা চেম্পল আছে যিটো চাই তেখেতে গম পাব যে দিনটোত আমি কি খাব লাগে আৰু মানুহৰ এটা খুব এটা ভুল ধাৰণা যে আমি মিঠা নাখাওঁ তো মোৰ কিয় ডায়েবেটিছ আছে সেই বস্তুটো নহয় মিঠা অকল খালে বা মিঠা নাখালে যে ডায়েবেটিছ নহ'ব এনেকুৱা কোনো কথা নাই মিঠা খালেও ডায়েবেটিছ হ'ব নোৱাৰে আকৌ মিঠা নাখালেও ডায়েবেটিছ হ'ব পাৰে আসলে ডায়েবেটিছটো এটা বিভিন্ন ধৰণৰ কাৰণৰ কাৰণে হয় এইটো টাইপ 1 আৰু টাইপ 2 দুটা ডায়েবেটিছ টাইপ 1টো বাচ্চাৰ কালৰ পৰাই হয় জেনেৰেলি আমি চিলড্ৰেনবিলাকৰ পৰাই গম পাওঁ কাৰণ তাহাঁতৰ ইনচুলিন প্ৰডাকশ্যন কেপাচিটিয়ে নাথাকে বডি আৰু টাইপ 2টো জেনেৰেলি লাইফষ্টাইল এনভাইৰনমেণ্টেল ফেক্টৰ জেনেটিক ফেক্টৰ বিভিন্ন কাৰণত হয় এতিয়া আমি টাইপ 2 ডায়েবেটিছটোৱে বেছি দেখি আছোঁ আমাৰ ইণ্ডিয়ান পপুলেশ্যনৰ মাজত বা সাউথ ইষ্ট এছিয়াৰ পপুলেশ্যনৰ মাজত আমাৰ ইয়াতে স্পেচিয়েলি আমাৰ এই বড়ো কমিউনিটি যিটো কমিউনিটি ইজ ওৱান অফ দ্য লাৰ্জেষ্ট কমিউনিটি অফ মানে নৰ্থ ইষ্টাৰ্ণ এমং দ্য ট্ৰাইবছ তো সেই কমিউনিটিৰ মাজত আমি বহুত ডায়েবেটিছ আগতে তেখেতসকলৰ খুব পৰিশ্ৰমী আছিল আজিকালি তেখেতসকলে চিডেণ্টাৰী লাইফষ্টাইল হৈ গৈছে তেখেতসকলৰ লাইফষ্টাইলটো মডাৰ্ণাইজ হৈ গৈছে আগতে তেখেতসকলে গাঁৱত থাকিছিল মানে নিয়ম মাফিক এক্সাৰচাইজ কৰিছিল আজিকালি তেখেতসকলে অলপমান লিজাৰ টাইম পায় তেখেতসকলে অলপমান লাইফষ্টাইলটো অলপ লিজাৰ হৈ গৈছে সেইকাৰণে তেখেতসকলৰ অলপ চুগাৰটো বহুত বাঢ়ি গৈছে আৰু আমি দেখি আছোঁ যে আগতে এনেকুৱা ধাৰণা আছিল যে আৰবান এৰিয়াত খালি চুগাৰ হয় আজিকালি সেইটো নহয় গাঁৱতো বহুত চুগাৰ আছে যিটো আমি আগতে ধৰাই পৰা নাছিলোঁ সেইকাৰণে আজি আমি এটা ডায়েবেটিছ এৱাৰনেছ কেম্প কৰিছোঁ য'ত ডায়েবেটিছ ডিটেকশ্যনো হৈ আছে ফ'ল' আপো হৈ আছে এৱাৰনেছো হৈ আছে আমি গোটেই আৰু বছৰত আৰু কৰি থাকিম আমি জেনেৰেলি এইটো সময়তে কৰি থাকোঁ বিভিন্ন জাগাত যাওঁ আপোনালোকে যদি কোনো জাগাত আমাক মাতে আমি আছোঁ
আপোনালোকৰ লগত আমি যাম সেইটো জেগাত আমি এই সেম টাইপৰ কেম্প কৰিম মই ধন্যবাদ জনাইছোঁ কিছুমান ফাৰ্মাচিউটিকেল কোম্পানী আমাৰ লগত আগুৱাই আহিছে সিহঁতে টেষ্ট কৰি আছে ফ্ৰীত সিহঁতে আমাৰ পেচেণ্টবিলাকক মানে আজি যিটো আমি টেষ্ট কৰিছোঁ যদি নৰ্মেল লেবৰেটৰীত কৰিব যায় তেনেহ'লে 2,000-2,500 টকা লাগিব সেইটোৰ বদলত কমপ্লিট ফ্ৰী হৈ আছে সেইকাৰণে আমি বিচাৰিছোঁ যে আপোনালোকে আহক জানক বস্তুটো কি নিজের ডায়াবেটিসটো সেলফ কেয়ার করে যিটো আজি পৃথিবীর সবতকৈ ইম্পর্টেন্ট হল সেলফ কেয়ার এই সেলফ কেয়ারটো যেতিয়া আপোনালোকে শিকি যাব তেতিয়া আপোনালোকৰ ডায়াবেটিসটো কন্ট্रोলত হৈ যাব दा नोंथांमोना खोनाबाय बिसेस करि दा गोदैल' जानायजों जाया बा गोखै जाला खमायगोन बे ओंजोबा गुबुन गुबुन रोखोमनिफ्राय जानो हागौ बे डायबिटिस बा सुगार बेमारा बेनिफ्राय सारा बेफोरखौ मोजाङै मिथिगौ दा सारनि डिग्री लानायफोरखौ जोङो बुंनानै फोजोबनो हायाबो वाल गंसे बुंजोबनानै जायगाबो गैबावा नै दा बेबायदि दा सारहा मोजां एक्सपिरियेन्स थानायखायनो दा बेफोरबायदि पेशेन्टफ्राबो फैबाय थादों आरो मोजां नर्मालाव फैबाय थादों नोंथांमोना बे सारनि पेशेन्टफ्रा मा फोरमायदों बेखौहाय नोंथांमोना खोनाखाबाय दा बेनिखायनो जाय नोंथांमोना गावखौ बेयाव फैनानै टेस्ट खालामफैगोन सारजों सिकित्सा खालामफैगोन बा सोरखौबा न'खरनिफ्राय लाबोगोन दा नैबेवहाय नोंथांमोना फैनो हागोन बे काजलगावनि SD क्लिनिकआवहाय दा बिनि कन्टेक्ट नाम्बारखौबो आं नोंथांनो स्क्रिनावनो होगासिनो दंखायो